सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 50थि बोसोरारि जथुम्मा आरो सनाथि मायथाइ फालिनायखौ बोहैथि दिसेम्बर दाननि 28, 29 आरो 30 खालाराव सानथामनि हाबाफारिजों हुग्राजुलि ओनसोलनि सफाय रौमारि फोथारनि गोजोन फोथाराव खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेनि खामानिया सोलिगासिनो दं होनना फोरमायो बानजाय आफादनि मासिगिरि गनक बर' बिथाङा। बे ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जे सनाथि मायथाइ फालिथाय आरो खुंगा 50थि बोसोरारि जथुम्माया फैबाय थानाय 28, 29 आरो 30 दिसेम्बर खालियाव जोंनि हुग्राजुलि हालामनि सफाय रौमारि फोथाराव जागोन। अलरेडि जों गासै पेन्डेलनि खामानि आरो गासैबो जितु फिजिकेल जेसेबांनाखि मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चार बेखौ जों मावजोबनो हादों, मावबाय थादों। जों आसा खालामो जे थिग समनि गेजेरावनो जों गासैबो खामानिफोरखौ हाबाफारियाव होनाय बायदि खामानिफोरखौ जों मावनो हागोन। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ। लोगोसे थि बुंथिगिरि महरै LKD जौमा फरायसालिनि बिबुंगोरा डक्टर तुलन बर' आरो मन्त्रि अशक सिंघालजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफ्राबो बाहागो लाफैगोननि बाथ्रा।